लोगोफोर आं दिनै ओरैबायदि रागा जोंनो ओंखारदों बे भिडिअखौ नुनानै। दा नोंथांमोनाबो सोरबा बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। जायफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुखांबाय जानो हागौ नोंथांमोनाबो गोसोआव जोबोद रागा जोंखांनाय फैदों लोगोफोर। दा बे भिडिअआ फेसबुक, इउटुब, ससियेल मिडिया प्लेटफर्माव ओरैबायदि भाइराल जागासिनो। दा आङो बे भिडिअखौ नायनानै बे सानै सेंग्राखौ ओरैबायदि रागा जोंनो ओंखारदों आरो आं बेखौ मोनोब्ला, बिसोर सानैखौ मोनोब्ला बिगुर बिसिनो गोसो जादों लोगोफोर। माने बिसिनाव साननाय गैया नामा गावनि सासे बिनानाव बैसोनि गथ' हिनजावसाखौ हरनि समाव हाग्रायाव लांनानै गाज्रि जुनार आखु खालामनो बिसिनाव साननो हानाय गोहो गैया नामा लोगोफोर। माने थगायनाय खालामो बिदि गावनि असे बिनानावजों समान गावनि असे बिनानावखौ खालामबा माबायदि मोनगोन बिसोरो। बेथ' जोबोद अयनाय जादों लोगोफोर। दा नोंथांमोनाबो आं मानि सायाव भिडिअखौ बुंदों नोंथांमोनाबो मिन्थिखाबाय जानांगौ। माने ओरैबायदि लासिंसिंना गाव बे सासे उन्दै गथ'साखौ बे गथ'आ सिबाय गाबनानै बाबालै बाबा हंगारदो, बाबानाव खोन्थागोनां होनलायलायबाय। थेवबाबो हंगाराखै बिसोरो, ओरैबायदि लासिंसिं। आं बिसोरखौ मोखां सिनायनायमोनबा ओरैबायदि थांनानै बुनो गोसो जाबायना लोगोफोर। बिसोरो जुनादनिख्रुइ गाज्रिसिन जुनार आखुनि आखल दिन्थिदों बिसोरो। बिसोरनो साननो हानाय गोहो गैया नामा। जोंनि हारिखौ बेबायदि माखासे गाज्रि आखुनि मानसिफ्राबो बरनाम खालामो लोगोफोर। दा नायदो सासे गावनि बिनानाव बैसोनि समान गथ'खौ बिसोरो मानि थाखाय मा साननानै जेनेबा मा गोसोजों बिदि खालामनो हाखो। एथ' अयनाय मानि थाखाय। बे सासे नाबालक गथ' उन्दैसा गथ' बियो, बेखौ लांनानै माने बेबायदि गाज्रि आखु दिन्थिनांगौ जाखो। बिसिनाव साननो हानाय गोहो दंमोनब्ला बिसोर बेबायदिखौ खालामनाय नङा। आं नायनानै सहायना थानो हायाखै लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नुयोब्ला सहायना थानो हानाय नङा। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नायनानै लाबानो जाबाय। आङो भिडिअखौ फोलोजोबनो हानाय नङा, बेयाव माखासे इउटुबनि गाइडलाइनफोर थायो लोगोफोर। दा बेनिखायनो आं नोंथांनि सिगाङाव ससे क्लिप देखायनानै होनोसै। दा नोंथांमोना नुवाखैब्ला बेखौ सानसे समाव बे ससियेल मिडिया फेसबुकआवनो भाइराल जानानै दङ, नोंथांमोना बेखौ नुगोन। आं दा बिसोर सानैनि खोथाखौनो सावरायदों बे भिडिअनि गेजेरजों। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय। दा आं बे भिडिअखौ नोंसोरनो मोजाङै देखायनो हायाखिसै लोगोफोर, बेनि थाखाय सरि होनांगोन। दा नोंथांमोना बे भिडिअखौ मालाबा फेसबुकआवनो नुनो मोनखागोन। बियो फेसबुकआव ओरैबायदि भाइराल जागासिनो दंखायो दा आङो नायना थानो हायिनि थाखायनो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो मोजाङै भिडिअखौ क्लियारै फुल नुजोबोमोनब्ला नोंथांनि गोसोआबो थानो हानाय नङामोन। दा नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नुवाखिसै। बेयाव आङो माखासे इउटुबनि रुलनि थाखायनो आङो भिडिअखौ मोजाङै फुल हगारनो हायाखिसै लोगोफोर। दा मा खालामनो लोगोफोर, आं बिसोर सानैखौ मोनोब्ला दाबो बुनो गोसो जायो। माने गावनि असे बिनानावजों समान बैसोनि आरो मा गोसोजों बिदि खालामनो हाखो बिसोरो, मा आखु दिन्थिखो बिसोरखौ जुनारजोंबो रुजुजाया लोगोफोर। बिसोरो जुनारनिख्रुइ गाज्रिसिन जुनार लोगोफोर, मा बुंबावनो। दा जोङो बे भिडिअखौ बेबायदि भिडिअखौ दस्रा गुबुन हारिफोरनि गेजेरावसो नुयोमोन। दा गावनि हारियानो बेबायदि जालांनो हमबाय लासिंसिं। दा बिसोरबायदि सासे सानै मानसिनि थाखायनो जोंनि माखासे हारियाबो, जोंनि बर' हारियाबो बा जोंनि हारियाबो बिसिनि थाखायनो नाम मोनफानांगौ जायो लोगोफोर। दा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ सरि होबानो जाबाय। आङो सहायना थानो हायिनि थाखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला। आङो भिडिअ खालामनो गोसो गैयामोन, नाथाय आङो भिडिअखौ नुनाय लोगो लोगो आङो फेसबुक अपेन खालामनाय लोगो लोगो आङो बे भिडिअखौ नुनो मोननाय जादों। दा लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नोसै। दा नोंथांमोना मा खालामनो गोसो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। बाय बाय लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होलांबानो जाबाय। आरो नोंथाङा आंखौ सापर्ट खालामनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आङो बेबायदिनो नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। थेंक